Hello everyone, welcome back to our channel. नोंथांमोन बयखौबो जोंनि चेनेलाव आरो खेबसेबाव बरायहरनाय थाबाय. जोङो दिनै थांगासिनो दङ मोनसे प्रग्रामाव आं बारा गोबाव खालामला आरो इन्ट्रोखौ जास्ट खोन्थाखानोसैल' जोंहा मोनसे एवार्ड राननाय जादों आरोना बे एवार्डआनो जाबाय 20th उपेन्द्रनाथ ब्रह्म Soldier of Humanity Award 2023 जेन'बा 2023 आव दा 20 पार जाबाय आरोना दा बेयावहाय जोंहा बयजोंबो मिथिजानाय सासे सुबुङा बे एवार्डखौ मोननो हादों बेनो जाहैबाय सनम वांचुक दा नोंथांमोनाथ' बेखौ मिथिखागौ जानांगौ जायहा नाखि 3 इडियट्स मुभिखौ नायदोंना बे मुभिनि जायनाखि रियेल एक्टरनि जानाखि रियेल केरेक्टारमोन बेनो जाबाय बिथां सनम वांचुक दा बेखौ हिउमेनिटी एवार्ड होनो नागिरदों आरो बिथाङानो जोंनि चिफ गेस्ट होनजायो दा बिथांखौ जोंहा बरायनाय आरो बेनो एवार्ड होनाय सेरेमनिखौ दिनै खालामदों नालाय जों बयबो माखासे जोंनि लोगोफोर बिनानावफोर जोङो ज' थांदों आरोना बेयावनो एसे खामानि दङ दा नोंथांमोना जोंनि भिडिअखौ इन्ट्रेस्टेड मोनोबा जोबजासिम नायलांगोन होननानै आसा थाबाय दा थुदु भिडिअखौ नायलांबानो जाबाय जोबजासिम जोङो मा खालामो आं बेयावहाय स्टार्टिंनिफ्राय गासिबो प्रसेसखौ खोन्थालांजोबगोन आरोना मा खालामदों मा मादों स्टार्टिंनिफ्राय मा जादों मा मादों दा नोंथांमोना इन्ट्रेस्टेड बा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय स' चलो Lost in your eyes, under your spell. Oh, it's like we've always known it. Even though it's new, I can already tell. Oh, that this feeling is taking over. Can we take our time? I wanna savor every thought on my mind of you and I getting together. Getting so young. So come over, I wanna touch, kiss, the way you make me feel is precious. Never be the same. Can't believe we found something this good. All I ever wanted. Nancy. I can't believe we started our friends. Oh, it's like we were meant to be lovers. All I wanna do is feel you on my skin. Oh, let this feeling take me over. The way you take your time makes everything better. You were just on my mind. Now here we are getting together.
जोबोद साबायखर थाबाय बिथां उपेन्द्र ब्रह्मट्रास्ट बिथांनो साइकेलसिम बहायगोन मासिगिरि सनाम बिथांनो जेकनि हामाथ' बिदि आं दुखुसोथ' सा फुदुंबाय थानायनो बेयो जाहैबाय माबा बेखौ लोङोबा माने फ्रेस मोनो आरोना मेंनाय थानो खारजोबो नै दङ मेरला काप खुलुमबाय और झूले लद्दाख की तरफ से आप सबको नमस्कार। मंच पर आसित मुख्य अतिथि व अन्य अतिथिगण, आप सभी का मैं आभारी हूँ। आप सभी का मैं आभारी हूँ कि आप लोगों ने मुझे इस पुरस्कार के लिए चुना। ये पुरस्कार मेरे लिए बहुत महत्व रखता है। यूं तो पुरस्कार कई मिले और मैं बहुत ले नहीं पाता हूं, मगर ये पुरस्कार
उन सब में से जो सबसे महत्वपूर्ण है मेरे लिए, उनमें से एक है, क्योंकि ये एक आवाज है ऐसी जनजातीय समुदाय से जो कि हमारी तरह ही अपने संस्कृति को, अपनी पहचान को संजोए रखने का पूरी कोशिश में लगी हुई है। तो इसके लिए मैं दोबारा आप सभी का धन्यवाद करता हूं और बहुत बहुत खुशी महसूस करता हूं इस पुरस्कार को लेते हुए। है वो है विविधता में एकता, यूनिटी इन डाइवर्सिटी। और यही विविधता है जो हम शायद दुनिया को दिखा सके। और इसी विविधता को बचाए रखने के लिए उपेंद्र नाथ Thank you very much. That was. बयनोबो खुलुमनाय जासिहरबाय।
मिथिया सुरुन आं मिथिया सिरियासलि प्रना लिरायना हर बिनानाव एसे मिनि आं माबा होखाया मिउजिक ओंखाम जानो दे ओंखाम जानो थांनो नागिरदों ओंखाम जानो दै बथल लानानै नामा फिथाबो नांगौमोन आरोना फिथाया गुसु जाबाय ओंखायनो जों जाथ'वा डाइरेक्ट ओंखाम नै ओंखामा अफिनदों जोंना ओंखाम आयो बिसारा ओंखाम जाना होनदों निसामोन हाब्रनायालाय बिदि गुसुया निसामोन हाब्रनायालाय बुयावसो औ अबावबा जिरायनानै थानोसैलै ना जोंना प्रग्रामा जोब्बाय ओमफ्राय जोबखांनानै बे सनम सारा थांबायना थांखांनायनि उनावहाय जों बयबो नै ओंखाम जानो फैबाय आरो आलासिफोर जाग्रायाव ओमफ्राय ओंखामाबोथ' बिराद उखैखाबायमोन फुंनिफ्रायनो जायगाया भिरजोब ओमफ्राय आलासिफोरखौ जाहोखांनायनि उनाव जों जानोसै होननानै बिसोरखौ जाहोग्रोबाय आरोना दसे नेबाय जोङो ज'नो जोंहा दा जाखांनानै थांफिनसै आरोना ओमफ्राय जानायखौ जोङो खेबबाय थायासै एकदम उखैखाबायमोन माबार जानानैल' ओंखारबोबाय जोङो बेनिफ्राय जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच आरो नोंथांमोनहाबो बयबो हिउमेनिटिखौ फल' खालामबानो जाबाय आसा खालामो आरो नोंथांमोनहा बयबो बेफोरबायदि मोजां खामानि मावगोन सनम सार बायदि जेन'बा बिदि नङा जे गावनि हारिनि थाखायल' बा गावनि रिलिजननि थाखायल' बिदि नङा बयनिबो थाखायनो खामानिखौ मावनांगौ मोजाङैनो जेरै सनम सारा मावदों बयनिबो हिउमेनिटिनि थाखाय बा वेदारनि थाखाय गासिबनिबो थाखाय नोंथांमोनाहाय बे सारा जे सनम सारा मानि थाखाय जे एवार्ड मोनदों बेखौ सारनि डिटेल्स एसे नायबानो नोंथांमोना मिथिखागोन आरो माबायदि हिउमेनिटिनि खामानि मावनानै बे एवार्डखौ मोननो हादों बिथाङा दा जिखुनु जाया आं भिडिअखौ बेयावनो फोजोबसै बांद्राय गोबाव खालामला बरिं जागोन नङा होमबा नोंथांमोनाबो स' जोंनि भिडिअखौ जोबसिन थाखाय आरो खेबसेबाव थेंक इउ स' माच लाभ इउ अल बाय बाय